हाय लोगोफोर आंनि चेनेलावहाय आरोबाव नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायहरबाय आंनि दिनैनि भिडिअआ जागोन माने आङोहाय फार्स्ट टाइम ब्राइडल शुट बानायगोन आरो थांबाय जाग्राग्रा मोखांखौनो माने फार्स्ट टाइम आङो ब्राइडल शुट खालामगोन दा माबायदि नुगोन नोंथांमोनहा नुलांसिगोन आंबो माने बिराद नायनो गोसो आरोना आंबो हिन्जाव गोदान देलायबा माबायदि नुयो बयखौबो नुयो आङो माने हिन्जाव गोदान देलायनानै फट'शुट खालामनाय ओमफ्राय माने गोबाव समनिफ्रायनो बानायनो होननानै लेंहरबाय थादोंमोन आंनि लोगो दङ एसामिस सिख्ला बेयो माने मेकआप बिउटि पार्लारबो दङ बेहा ओमफ्राय आंसो टाइम होनो हायैनि थाखाय माने बानायहैनाय जायाखै लकडाउनबो जोबलायलायबाय गुन लकडाउननि सिगांनो माने बिथाङा लेंहरबाय थादोंमोन आरो दा दिनैहाय फाइनालि माने थांथारसिगोन आरो दा आङो ड्रेसफोरखौबो माने रेडि खालामाखैमोन थेवबाबो रेडि खालामाबाबो माने जा दं माने बेजोंनो मिलायलायनानै गाननानै खालामनोसै आरो ओमफ्राय होमबा नोंथांमोनहा आंखौ माबायदि नुयो हिन्जाव गोदान देलायबा नायलांबाय थादो होमबा आंबो नायनो गोसो जाबाय आरो माबायदि नुयो होमबा थौदो सहैनानै मेकआप खालामनो रेडि जाबायबो आरो आं सहैनाया लेट जादों नालाय बेनिखायनो हाखु दाखु खालामनो नागिरबाय आरो आंनि मोखाङा माने हाजारखि सानस्क्रिन फुन मयस्चराइजार फुननानै खालाम मेकआपखौ आंनि मोखाङा बिराद गाज्रि जायो आरो नेक्स्ट दिनावहाय अखानायैहाय आं बेनिखायनो खालामनो बिराद बायो आरो मेकआपखौ उफाय गैया फट'शुटनि थाखाय खालामनांगौ जायो आरो एखमबा शुटिं थायो नालाय शुटिंफोर थाबाथ' खालामखानांगौ जायो शुटिङावथ' बिराद गाज्रिसिन जायो आंनि मोखाङा मेकआप खालामखांबाथाय ओमफ्राय बेनोसै आरो हिन्जावफोरनि देलायनाय माथो बुंनो आरो देलायाबाबो जाया मेकआप नङाबाथ' आजिखालि बिराद गाज्रिबो नुयो नालाय सिगांनि बायदिथ' नङा उइदाउट मेकआप फट' खेबजानो दाना माने खालि देलायनायजोंसो हिसाब आरोना बेनोसै आरो माथो खालामनो गाज्रि जाबाबो उनावहाय फोसाबनांगौ जायो आरो फोसाबनायाव बिराद टाइम लायो आंनि मोखाङा माने गोबावजोंसो एसे फुरलांफिनो आरो ओमफ्राय साफा जालांफिनो आरो मेकआप खालामखांनानै ओरैबायदि गिलिर मोनो आङो मोखांखौहाय माने माबा लादेरनायफोरबायदि मोनो आरो ओमफ्राय माथो खालामनो माने मेकआप खालामखांनानै सुसान्दियानो ओरैबायदि माने लानो सुखुवा आरो आङो गिलिर मोनबाय थायो माबा बादेरदोंदां माने बेफोरबायदि आरो मेकआप जेला सुखाङो होनबासो माने रेजें मोनलायलायनोसै आरो मोखांखौहाय ओमफ्राय अखानायैहाय ओरैबायदि लानो सुखुवा आरो मेगनफोरखौबो माने आइलेसनि आथा उथा माने नाङो आरो मेगनखौबो माने एसे बोरैबा आलौज्रो मोनबाय थायो आरो बेनोसै आरो हिन्जावफोरनि देलायनाय
आरो ना ओरैबायदि गोबाव लायो आरो माने ब्राइडेल शुटखौथ' आं खालामफेराखैबो नालाय ओमफ्राय आङो माने बेबायदि टाइम लाया सानदोंमोन आरो मिन्थियाबो नालाय ओमफ्राय जों शुटिङावथ' माने बिदिबो एथ'राब गोबाव मेकआप खालामनाङा ओमफ्राय बेवहाय डाबल माने टाइम लायो आरो ब्राइडेल शुटनियाहाय ओमफ्राय माथो खालामनो जिरायनांबाय आङो सिङानो साजोबदों आंहा माने जिरायै जिरायै आरो गसंनानै खेबजाबाय थाबाय माबाय ओरैबायदि मेंफैदों आरो आङो फैनानैहाय ओमफ्राय बेनोसै आरो देनांहाय हाबा जायोबा एडभान्स देलायखानांगोन आरो एसे माने 4 घन्टा बेफोरबायदि सिगांनिफ्रायनो देलायखानांगोन आरो ओमफ्राय हास्लाबा हास्लाबा जागोन ना दासो मिन्थिबाय आरो आङो ब्राइडेल शुट खालामनानैहाय आं मेकआपखौहाय गुसु बोथोरबासो माने खालामनो मोजां मोनो आरो ओमफ्राय फांखा एरि थाबा जेबो नङा माने एखमबा आरो बहाबा बहाबा शुट खालामहैबा माने फांखाबो मोना गोलोमफ्रु गोलोमफ्रा खालामलाबायनांगौ जायोना बिनिखायनो आङो दा शुटिंफोराव लेंहरबाबो आङो मालायनि प्रडाक्सनावहाय थांनो बाबाय आरो माने गोसोबायदि जाला नालाय माने खस्थ' मोनो आरो सान्दुंखौथ' नोङो बुंनो हाया जेनेबा नोङो जोंनि शुटिं लानायाथ' सान्दुं अखाबाबो लानांगौ जायो थेवबाबो माने मालायनियावथ' गवा जायो नालाय सान्दुंबाबो माने लानांगौ जायो ओमफ्राय गाव गावनियावबा माने गोसोबायदि जायो आरोना बेनिखायनो आङो दा मालायनि प्रडाक्सनाव एसे खम थाङो आरो माने थांनो माने बाखाबबाय आरो आं बानाया ओमफ्राय बिदिनो लेंहरनायाथ' बे मेकआपनि थाखायनो खस्थ' मोननायनि थाखाय थांनो बायो आरो आङो ओमफ्राय सान्दुं खामो नालाय आंनाव बिराद थाब खामो ओमफ्राय मा होनो फुरफिननो बिराद टाइम लायो नालाय बेनिखायनो आं बायो आरोखि बेनिखायनो आं दा आंनियावनो आं प्रडाक्सन माने दंखायो नालाय बेनिखायनो आङो आंनियावनो आं माने खालामसै साननानै थाबाय आरो आंना दा
মানে এই যে পিছনে মানে দিয়ে যে রানীগুলো একদিনের কাৰণে ৰাণী হ'ম मेकआप खालामनायाव माने मिनिनोबो होखाया आरो रायलायनोथ' मोनखाया जाहैबाय माने मोखांखौ दांबाय थानाय जायो नालाय बेनिखायनो बोरै रायलायनो होथेबाय थानाय जाखायो नालाय जि गोबाव रायलायालासिनो थानांदों माने रायलायदों आङो गेजेर गेजेर मोनफा मोननै ओमफ्राय आरो खालामफिनबाय थानांगौ जायो नालाय कन्टिनिउ माने खालामबाय थानांगौ एसे गोबाव जायो नालाय बेनिखायनो बारा गोबाव माने रायलायनो टाइमखौनो मोनाखै आरो दसे दसे मोनबाय आरो थाथ'नायाव
आसानखौ सोनो रोंबावाबाल आङो माने सोनोथ' रोङो माने गोजाखौहाय सिङाव गानो ना गुफुरखौ सिङाव गानो मिन्थिया नालाय ओमफ्राय आङो सोंबाय आरो बे लोगोनावहाय कल्पनानाव ओमफ्राय बे खिन्थाबाय बेहाथ' मालाय ब्राइडेल शुट माबा खालामबाय थाखायो नालाय बेहा बिसोरथ' एक्सपार्ट ओमफ्राय गोजाखौसो सिगाङाव गाननांगौ गुफुरखौ उनाव गाननांगौ आरो उल्टा पाल्टा गाननो नागिरलायबावो आरो आङो मिनिथावथावखा गुबुन बायदिसो नुबाय नांगौ दाना मा खालामबावनांगौ जागोन आं गिलायलांबायसो জুয়েলারি দিবে না পেলে একটু চেয়ার রাখবো হয়ে ঘুমাই দেখুন
बे भिडिअ'आव आङो जास्ट मेकआप खालामनायखिनिखौल' आङो होबाय माने भिडिअ'आ गोलाव जायो नालाय ओमफ्राय फाइनाल लुक्सखौहाय आङो सेकेन्डआव होसिगोन आरो ना सेकेन्ड भिडिअ खालामनानैहाय दसे नेथ'दो लोगोफोरा